दिनै जों बयबो गोजोननाय मोनदों जे फिन खेबसेबाव भारतनि प्रधान मन्त्रिया जोंनि गेजेराव फैनानै जोंनि हारिखौ जौगानायनि जोंनि ओनसोलखौ जौगानायनि माखासे खोथा बिथाङा होलांदों। दा बेयो जोंनि थाखाय जोबोद गिदिर खोथा। मोनसे हादोरनि बेबायदि गाहाया फैनानै जे मोनसे ओनसोल जौगाहोनायनि बेबायदि स्पष्ट खोथा बुंनाया गोदो जाफेराखैमोन, मालाबाबो जाफेराखैमोन। आरो दिनै बिथाङा जोंनि बड'लेण्डखौ ओरैबायदि माने मोजाङै गावनि गोरबोआव सोनानै लाबाय, जों दायो फोथायनाय लानो हायो जे फैगौ 5 बोसोराव जि दिल्लीनि जोंहा बिजेपि सरकार एनडिए सरकार, आसामनि बिजेपि एनडिए सरकार आरो बड'लेण्डआव इउपिपिएलनि बिजेपिनि सरकाराव जोंनि हारिनि जोंनि ओनसोलनि जौगानाया फैसिगोन। जोंनि हा हुखौ जों रैखाथि होनो हागोन, जोंनि समाज जोंनि राव थुनलाइ हारिमुखौ जोङो जौगाहोनो हागोन। बेवहाय जोंहा फोथायनाय फैदों आरो नैबे समाव जोङो बयबो सांग्रां जानांगोन। जोंनि हारिनि सुबुंफ्रा दिनै बिपिएफनि जि साननाय हनाय बियो जोंनि हारिनि हेंथायै थांगासिनो दङ। हाग्रामा महिलारिनि साननाय हनाया जोंनि हारिनि हेंथायै थांगासिनो दङ। जाय हारिया 30-40 बोसोर जुजिबोबाय, दिनै जों खौसेयै गसंनांगोन। जोंनि सानसुमैफ्रा खौसेयै गसंनांगोन। जोंनि जिखिनि इन्टेलेक्सुयेल दङ, साननो हनो गोरों जोंनि सुबुंफ्रा खौसेयै गसंनांगोन। माहारि आफादा खौसेयै गसंनांगोन आरो हारिनि जेंनाफोरखौ थांनाय समाव जेरै गोब्राब नाजानानै जों सुस्रांबोबाय, फैबाय थानाय समाव जोङो बेफोरखौ सुस्रांनो थाखाय, हारिखौ फोथांना लाखिनो थाखाय, हा हु मालायनिफ्राय जोङो जोंनि आखायाव लाखिनो थाखाय नैबे बिसायख'थियाव जोङो इउपिपिएलनि बिजाथिखौनो देरहाहोनांगोन। नङाबा बेवहाय बिपिएफ देरहायोबा जायफ्रा जोंनि हा हुखौ सेख'ग्रा, जायफ्रा जोंनि हारिखौ थगायग्रा, जायफ्रा जोंनि हारिनि बायदिसिना मोन्थायफोरखौ जाख्ल'ग्रा, बै सुबुंफ्रासो बेवहाय गोहोआव फैगोन। दा नंखायनो नैबे समाव जेरैखि जाया आं रायजो राजाफोरखौ खावलायदों जे फैगौ 6 अक्ट'आव जानो गोनां बिसायख'थियाव साफ्रोमबो इउपिपिएलनि बिजाथिखौ ट्रेक्टरनि सावगारियाव भट होना देरहाहोनांगौ, आं बेखौ खावलायदों। हादोरनि उदखारि हान्जाफोरखौ मेन स्ट्रिमाव फैनो खावलायदों गाहाय मन्थ्रि। बेयो जोबोद मोजां बाथ्रा जे बड'लेण्डआव थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव मोनसे गोरोबथा जानाय लोगो लोगो गासैबो जोंनि जिखिनि हाथियार लाना सोमावसारग्रा बेयो न'आव फैबायमोन। नाथाय नैबे समाव सासे सानैया आरो हाथियार लानायनि खोथा खोनानो मोनदों। दा नंखायनो बिथाङाबो खावलायदों जे जायफ्रा दिनै हाथियार लाना सोमावसारफिननो नागिरदों, दुम दाखाल खालामनो नागिरदों, बिथांमोना न'आव फैनांगौ। नैबे समा बेबायदि हाथियार लाना हाग्रायाव थानायनि नङा, समाजाव थानानै बिमा बिफा न'खरजों थानानै हारि दानायनि सम। दा नंखायनो नैबे समाव बयबो आवगायबोनो थाखाय दिनै प्रधान मन्त्रि बिथाङा खावलायदों। आरो बे खावलायनायखौ लाखिनानै जायफोर दिनै सोरबा हाग्रायाव थांनाय, बहाबा थांनाय, दोरोदनानै थानाय बे सुबुंफोरखौ आङो मेन स्ट्रिमाव फैनो थाखाय आंबो खावलायदों। थेंक इउ सार।